आं पुरुन्दिया प्राइमारिनि आफादगिरि हिसाबै दिनै जितु नोंथांनि सोंनाय फिननायखौ आं होनो सानदों जे जोंनि नैबे पुरुन्दिया PCTC-आव 419 जन आइजोफोरखौ लेंहरनानै जितु अरुणोदय स्किमनि थाखाय नैबे कार्डखौ दिनै बिथांमोननो रानना होनाय जादों। 419 जन बिथांमोननो बेखौ दा बिथांमोना कड भाबै जेनेबा बे माबाखौ जिहेतु रां हाबोब्ला बिथांमोना बेखौ मोजाङै बाहायगोन आरो नैबे कार्डआवनो जितु रोखायै लिरनाय दङ बिथांमोना बेखौ फरायब्लानो गासिबो मोनथिजोबगोन। दा आं बेखिनिखौनो बुंनानै बे जायखिनि दिनै बेनिफिसियारिनि सोद्रोमाफोरा दिनै कार्डखौ लांफैबाय बिथांमोननि जितु मोन्दांथि माबायदि मोनदों मा बुंदों बिथांमोनाथ' जेनेबा बेयाव जितु जोंनि बिथां जितु हेमन्त बिश्व शर्मानिसिम जोबोद माने साबायखर होदों बिथांमोना मोनगोन होननानै आसा फारिदों आरो जितु दा जोंनि जितु जों इउपिपिएल जानानै जितु दा नैबे प्रमद जा चिफ सार जितु प्रमद बर'निसिम रोजा रोजा जितु साबायखर होनाय जाबाय। আজি যেহেতু অৰুণোদয়ৰ হেৰি আপোনালোকে কাৰ্ড পালে কেনে লাগিছে? ভালে লাগিছে। পুৰুন্দিয়া ভিজিটিছে। কোনে দিছে এইটো? ইউপিপিএল দিছে। কিমান জনে পাব ইয়াতে? আমাৰ 419 জন। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।